लोगोफोर नोंथांमोन बयखौबो गौरब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायहरलायबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला आयौ लामायाबो अन्नानै जोबजासे नायलांगोन आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामगोन होननानै आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब बानायना होदो। जों मेडिकेलाव थांनो नागिरदों। पेटलाया लोमजादों जा ने पेटला मा इदि मोनखो हामाखै नन हरसे उन्दुनो हायाखैयो अरबायदि जाजोबखादो जा पेटलाया लोमजानाय खर' सानाय मोदोम सानाय मेडिकेल थांनो नागिरदों आरो दा पेटलाजों। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। नायनायजों लोगोसे लाइकखौ थुनानै होलांनो दाबावदे लोगोफोर अन्नानै। भिडिअखौ मोजां मोनोब्लासो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्लासो लाइक थुना हो, मोजां मोनाबा होनाङा। सालबारि मोनबाय लोगोफोर। एबार पिलपिलाजों थांसिगोन आरो मेडिकेलसे। पिलपिला गाखोबाय जोंहा लोगोफोर पेटलाजों आंजों। नालाय पेटला सालबारि मेडिकेल मोनफैबाय लोगोफोर। हाबनोसा पेटलाया रिसिभ लादों। tak gusto dapat mo. Ang pinsila ka pa. Naizakambay. Mulian na petla burza tamda ma. Razu ko na na. Iya ba jabe. Kalau bayi harus selim jade. Halang lang kamu. Iya lang aliang. Saling berbay metai ja berbay kan ja ba petle amada de momo sa pang amada de sa jeng saumi koro we ik saumin ik tahu de saumi Pastanan sengkang nanti Mete ya, saling nalemang kan dalam tu. Kami dan aku di rumah. Nada mana sih? Nah, mana ya? Ada belum ni? Ada belum ni? Ada sana. Harus saya disturb. Megan made. Aman aja, sendun seheba. Ini ukian satana jangan aja. Namun baiklah keper. Dasar nanti lagi keper. Ini macam itu nurut. Basta Ilan? Apel.